अपारेशन सिन्दुरनि दानसेनि उनावबो सुथुरा आलाय-सिलाय जानानै दं। सुलुंनि बायदिब्ला भारतआ पाकिस्तानाव अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों जेरैबायदि गाग्लोबदोंमोन बेखौ लानानै नसुंसे हादरा दासिमबो गिनाय थासारियावनो दं। सीमायाव दासिमबो पाकिस्ताननि गोबां आउटपस्टफोरा लांदां जानानै दं, जेराव सुथुरनि रौनियाफोरा दासिमबो फैफिनाखै। बीएसएफनि डीआईजी प्रभाकर जोशीआ बुंदों दि पाकिस्ताना जोंनि बिब' बिनानावफोरनि मान सन्मानखौ फोजोबस्रांदोंमोन आरो बिसोरनि सिन्दुरखौ खोमोरदोंमोन। बेनि फिनजाथाय महरै जोंनि रौनियाफोरा अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों फिननाय होदोंमोन। बे फिननाय होनाया ओरैबायदि ओंथि गोनां आरो गोहो गोरामोन दि पाकिस्ताना सीमायाव गावसोरनि आउटपस्टफोरखौ लांदां खालामदोंमोन आरो बै समनिफ्रायनो बिसोरो गावसोरनि आउटपस्टआव फैफिनाखैमोन। जुदि पाकिस्ताननिफ्राय आरोबाव गाग्लोबबावनाय जायो अब्ला जों आबुङै सांग्रां आरो मोनफ्रोमबो जाथावना राहाजों फिननाय होनो थियारि। पाकिस्तानजों गावलायनायाव बीएसएफनि माखासे गिनो रोङै रौनियाफोरा जोखोम जादोंमोन, थेवब्लाबो बिथांमोना पाकिस्तानखौ गोख्रोङै फिनजाथाय होदोंमोन आरो पाकिस्ताननि बिथाखौ सोमावग्लुंदोंमोन। मख'नो गोनांदि पाकिस्तानजों मदद होजानाय उदखारि आफादफोरा 22 एप्रिल खालि पहलगामाव उदखारि गाग्लोबदोंमोन। बेनि उनाव भारतआ 7 मेनि मोनायाव पाकिस्तानाव उदखारिफोरनि थाग्रा जायगायाव गाग्लोबदोंमोन। जेब्ला पाकिस्ताना फिन खेबसेबाव गाग्लोबनो नाजादोंमोन अब्ला भारतआ ब्रह्मस मिसाइलफोरजों गाग्लोबदोंमोन, जेराव नूर खान एयारबेसजों लोगोसे 21 पाकिस्तानी एयारबेसफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। बेनि उनाव पाकिस्ताना आखाइ दैखांदोंमोन आरो दावहा दोनथ'नो थाखाय भारतखौ खावलायदोंमन। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आर&बी र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारआ गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफी 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एन्ड प्रोग्रामिंग एसिस्टेंट 1 इयार कर्स, ब्यूटी एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविंग टेक्नोलॉजी 1 इयार कर्स। ब्यूटी एन्ड वेलनेस आरो सिविंग टेक्नोलॉजीआव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझाराव हाईलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेंट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्यूटफोराव एजुकेशनल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।